आसाम NRL फुटबल एकाडेमिया प्लेयार्स सेलेक्शन कैम्प खुंदों। उदालगुरि जिल्लानि डिमाकुसियाव आसाम NRL फुटबल एकाडेमिनि थाखाय फुटबल गेलेगिरि सायख'नाय बादा एबा सेलेक्शन कैम्प खुंदों। डिमाकुसि गेलेमु आफादनि बानजायनायाव डिमाकुसि दाउला गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारिजों खुंजानाय गेलेगिरि सायख' बादायाव गासै मोनथाम थाखोनि थाखाय 15, 17 आरो 19 बोसोर बैसोनि गेलेगिरिफोरखौ सायख'नायनि बाथ्रा फोरमायदों। आसाम NRL फुटबल एकाडेमिनि सायख'गिरि चिन्मय बरा आरो डिमाकुसि गेलेमु आफादनि गाहाय नेहाथारि मुस्रि दीपक बर' बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला सायख' बादायाव डिमाकुसिनि दाउला गेलेग्रा फोथाराव फुटबल गेलेगिरि सायख'नाय बादायाव क'क्राझार, चिरां, बाक्सा, उदालगुरि, गुवाहाटी, सनितपुर आरो आसामनि गोबां जिल्लानि गेलेगिरिफोरा बाहागो लाफैदों होननानै फोरमायदों। फुटबल एकाडेमिर कारण आमी सिलेक्शन करि आছো। सदৌ অসমত আমি 10টা ভেনুত सिलेक्शन करि आছো। আজি এটো আমাৰ 10মটো सिलेक्शन ভেনু ডিমাকুসি ফুটবল গ্ৰাউণ্ডত। আমি NRL ফুটবল একাডেমিৰ কাৰণে আন্ডাৰ 15, আন্ডাৰ 17 আৰু আন্ডাৰ 19 এজ গ্ৰুপৰ কাৰণে আমি প্লেয়াৰ সিলেকশ্যন কৰিছোঁ। এই যিসকল প্লেয়াৰ সিলেকশ্যন হ'ব তেওঁলোকক আমি ৰেচিডেন্সিয়েলত ৰাখিম। অল ইণ্ডিয়া ফুটবল ফেডাৰেশ্যনৰ আন্ডাৰত যে ইয়থ আই লিগ হয় আন্ডাৰ 15, 17 আৰু এলিট আই লিগ তাত আমি অংশগ্ৰহণ কৰিম। সেই উদ্দেশ্যে আমি টিম এই তিনিটা বনাম। যিসকল প্লেয়াৰ ইয়াৰ পৰা সিলেকশ্যন হ'ব NRLৰ আন্ডাৰত তেওঁলোকক সম্পূৰ্ণ থকা খোৱা তেওঁলোকৰ শিক্ষা এই সম্পূৰ্ণ বিনামূলীয়াভাৱে আমি যোগান ধৰিম। আমি নুমলীগড়লৈ লৈ যাম তেওঁলোকক। নুমলীগড়ত আমাৰ ৰেচিডেন্সিয়েল একাডেমি আছে, তাত তেওঁলোক থাকিব, তাত স্কুলিং কৰিব আৰু তেওঁলোকে বিভিন্ন অসমৰে লগতে ভাৰতবৰ্ষৰ যিসমূহ এজ গ্ৰুপৰ টুৰ্ণামেণ্ট আছে এইসমূহত তেওঁলোকে অংশগ্ৰহণ কৰিব। তিনিটা গ্ৰুপ নিব, তিনিটা গ্ৰুপ আন্ডাৰ 15, 17, 19 আমি তিনিটা গ্ৰুপৰ টিম বনিব। কেইজনকে মানে তেনেকুৱা ধৰা বন্ধাকে নহয়, আমি ইয়াত যিমান টেলেণ্ট ভাল দেখিম সেই তাক চাই পেলাই আমাৰ সিলেকশ্যন কৰা হ'ব। ফাইনেল ট্ৰায়েলটো আমাৰ নুমলীগড়ত হ'ব। যি 10টা ভেনুত আমাৰ প্লেয়াৰ সিলেকশ্যন হৈ আছে সেই সকলো প্লেয়াৰ তাত গোট খাব। ফাইনেল ট্ৰায়েল আমি তাত কৰিম। তাত আমি 11জনকে এটা এজ গ্ৰুপত আমি প্লেয়াৰ ৰাখিম। আন্ডাৰ 15 11জন, 17 11জন, 19 11জন। ইয়াত আশে পাশে থকা যিসমূহ ডিষ্ট্ৰিক্ট আছে স্পৰ্টছ আমাৰ ফুটবল অসম ফুটবল সন্থাৰ অন্তৰ্গত যিসমূহ ফুটবল ডিষ্ট্ৰিক্ট আছে, যিসমূহ ডিষ্ট্ৰিক্টে ফুটবল ইণ্টাৰ ডিষ্ট্ৰিক্ট খেলে সেইসমূহ ডিষ্ট্ৰিক্টৰ ইয়াৰ আশে পাশে থকা আহিছে। ডিমাকুছিৰ প্ৰেচিডেণ্ট আমাৰ লগত আছে, তেখেতে ভালকৈ ক'ব পাৰিব। ওচৰৰ যিসমূহ ডিষ্ট্ৰিক্ট আছে স্পৰ্টছ এছ'চিয়েশ্যন তেওঁলোকৰ পৰা প্লেয়াৰ ইয়াত আহিছে। আপোনাৰ ৰিজনেশ্যনটো দিব নেকি? মই চিন্ময় বৰা, NRL ফুটবল একাডেমি। NRL ফুটবল एकाडेमिनिफ्राय डिमाकुसि स्पर्ट्स एसोसिएशननि बानजायनायाव मोनथाम केटेगरिनि आन्डार 15, आन्डार 17 आरो आन्डार 19 बे मोनथाम केटेगरिनि सेलेक्शन ट्रायल जादों। बेयावहाय जोंनि BTCनि मोनबा जिल्लाजों लोगोसे खाथि खाला थानाय जेरै सनितपुर, दरं आरो गुवाहाटीनिफ्रायबो बेयाव बाहागो लाफैदों। बेनिफ्राय गलाघाट, लखिमपुरनिफ्रायबो फैदों। टटेल बेयाव 500निबो बारा गेलेगिरि बिथांमोना बाहागो लाफैदों आरो आसा खालामदों जोङो बे ट्रायलनि गेजेरजों जोंनिफ्राय गोबां प्लेयारफोरा सिलेक्शन मोनगोन आरो बेनि गेजेरजों NRL फुटबल एकाडेमिया बिथांमोनखौ कचिं होनानै गासै फेसिलिटिखौ होनानै बिथांमोनखौ साफा फुटबल प्लेयार हिसाबै बानायनो थाखाय बिथांमोना बेयाव सेलेक्शन खालामनो फैदों। थारैनो बिथांमोनखौ जिहेतु सेलेक्शन जागोन बा सायख'गोन बिथांमोनखौ गेलेनाया बहा लांनानै गेले इन्टारनेसनेल बिथांमोनाथ' NRLनि थ्रुयैदि NRL फुटबल एकाडेमिया बिथांमोना जिहेतु आइ लिग गेलेयो बै प्लेयारफोरानो इयुनाव बे आइ लिग गेलेनायनि थाखाय बिथांमोना जुदि जग्यता जायोब्ला बिथांमोनखौ बै गेलेनायाव बाहागो लाहोगोन। बेयो दानि जुगाव गेलेनायनि गेजेरजों जोंनि गेलेगिरि बिथांमोना गावनि केरियारखौ लानो थाखाय मोनसे मोजां स्कप आरो बिनि गेजेरजों खम समनि गेजेरावनो गावखौ स्टेट आरो नेशनेल प्लेयार हिसाबै इस्टाब्लिश खालामनो हायो आरो बिनि गेजेरजों गेलेनायनि जुदि नोंहा स्टेट लेभेल नेशनेल लेभेलाव जुदि गेलेनायनि सार्टिफिकेट थायोब्ला जिखुनु नोङो
साखरि बाखरियाव एंगेज जानायनि थाखाय सुबिदाखौ मोननो हायो आरो बेखायनो आङो गेलेगिरि बिथांमोनखौ खावलायनो नागिरदों गावबा गावनि केरियारखौ दानो थाखाय गेलेनायनि जि मोनसे आयदा बे फुटबलाबो मोनसे आयदा हिसाबै गावनि जिउखौ दाना लानो थाखाय मोनसे बिजों जानो हायो आरो बेखायनो गेलेगिरि बिथांमोना नार्भास जानायनि खोथा गैया बेयो मोजां मोनसे स्कुप दिनै NRL बिथांमोननिफ्राय जोंनि ओनसोलाव थानाय टेलेन्टेड प्लेयारफोरखौ बिथांमोना सायख'नो थाखाय बेयाव केम्पखौ खालामफैदों आरो बे हिसाबै आसा खालामदों जोंनि ओनसोलनिफ्राय गोबां बेबायदि प्लेयारफोरा गावखौ सेलेक्सन मोननो थाखाय साक्सेस जागोन बेखौ आङो मिजिंथिदों जायफोरा दिनैनि केम्पनि गेजेरजों सायख'जागोन बिनि उनावबो बिथांमोना फाइनेल मोनसे ट्रायल जाबावगोन बे फाइनेल ट्रायलखौ बिथांमोना खालामबावगोन आरो जायफ्रा माने ट्रायलाव मोनाखैसै बिथांमोनखौ आं खावलायगोन नार्भास जानायनि खोथा गैया बेबायदि गोबां ट्रायल फैबावगोन स्टेट लेभेलाव आन्डार 13 आन्डार 15 आन्डार 17 19 बेबायदि जुनियर सिनियर साब जुनियर बेबायदि ट्रायलफोरा जाखाबायनो थायो दा बेबायदि गेलेनो थाखाय नोंथांमोना स्कपखौ मोनबाय थागोन आरो नाजानायखौ जेब्लाबो गारनो नाङा नाजानायखौ लाखिलांबाय थानांगौ आरो बेबायदि केम्प जायोब्लानो बिथांमोना जाहाथे बाहागो लायो आं बेखौ खावलायबाय